जोंनि बर' लाइमोनफ्राबो जोबोद खारनो बारनो हानाय मोजां दङ नाथाय खारनो खुलुमबाय सानजारि थान्दैयाव गासैखौबो बरायबाय बे समाव नोंथांमोननो नैबे धेमाजि जिल्ला सानजारि नोगोर संकं पन्चायतनि सिङाव थानाय 1 नं बालिगरा गामिनि जय बर' फंबायनि न'खराव थांनाय सेप्तेम्बर 18 अक्ट' खालि आसाम कमान्ड' बेटेलियननि जिथु रिजाल्ट बिथाङाबो बे इन्टारभिउआव बाहागो लादोंमोन थारैनो बिथाङा बे इन्टारभिउखौ नाजानानै जिथु उथ्रिसारनो हानायाव बिथांनो जोंनि सानजारि थान्दैयाव बरायबाय आरो नोंनि जिथु गासै थं आरो नोंनि मुं आरो बैसोखौ गिबियाव होग्रोनो थाखाय खावलायबाय आरो नोंनि न'खरनि आइ बाबानि आरो परियाला बेसे बेखौ नोंथाङा फारसेनिफ्राय फोरमायग्रोनो थाखाय आं खावलायबाय गिबियाव। खुलुमबाय आंनि मुङा मुस्रि बिजय बर' आंनि गामिया 1 नं बालिगरा गामि न'आव आइ दङ ओमफ्राय आंनि बिसि दं आरो ओमफ्राय फंबाय 2 दं ओमफ्राय बिनानाव दं। नों जुलि जाबाय आरो ना? आं जुलि जाबाय आंनि बैसोआ 25 बोसोर। 25 बोसोर हाबबाय। जिथु नोंखौ नोंथाङा जुलि जाखांनानैब्लाबो जुलि जानाया बेसे बोसोर जाखो? जुलि जानाया 1 बोसोर बारबाय आरो 1 बोसोर बारबाय 1.5 बोसोरसो। नोङो जिथु दिनैनि जिथु रिजाल्ट बा बे रिजाल्टआव उथ्रिसार जानो हाबाय बिनि सिगां बेसे बोसोरनिफ्राय नों बेबायदि जिथु सरकारि साख्रिफोरखौ मा साख्रिखौ बांसिन नोजोर होनानै बे प्रेक्टिसखौ खालामबाय थादों आरो मा बेसेबां खेब नोंथाङा बेबायदि इन्टारभिउ होफोरखौ एसे फोरमायनो थाखाय खावलायबाय। नोंथांनि सोंनायखौ आं जोबोद मोजां मोनदों। आं 2016 मायथाइनिफ्राय नाजादोंमोन इण्डियान आर्मियाव नाजादोंमोन आङो फार्स्टआव आंनि नाजानाया डिफेन्सनि लाइनावनोखा आरो बांसिनानो बेलेग साख्रिफोरखौ आं बारा माबा जाखाया आरो ओमफ्राय 2016 मायथाइयाव आं खारनायाव आं एक्सिडेन्ट हादोंमोन आरो हानायाव आंना मेडिकेलाव माखासे माबा जादों आरो मेडिकेला माबानि थाखाय आरो जोनोमनि मोनसे आरो माबा आरो बेफोरो बेनि थाखाय बेयाव सेलेक्ट जायाखै खारनायाव जादोंमोन आरो ओमफ्राय आङो जिहेतु मेडिकेलाव गाज्रि जानायखाय आं दोनथ'नाय बायदि जादोंमोन आरो जिहेतु मेडिकेलावनो बेफोरबायदि माबाबा आं खारना मा लाब जागोन आरो जोनोमनिफ्रायनो बेयो मोनसे माबा गाज्रिखाय माने डाक्टरा फाहामनो हायि माबाखामोन आरो मोनसे बेमार जादों आरो देहायारि जेंना आरो नोंथाङा बे थेवब्लाबो बे जिथु आसाखौ गाराखै ओमफ्राय दोनथ'नानै आङो बिदिनो आर्मि लेभाराव खामानि मावनो थांदों आर्मि लेभेलाव अरुणाचलाव खननै खनथाम फटाराव थांना फैनानै आङो माबायाव लकडाउन समावथ' फटारबो लाथ'वाखै नालाय ओमफ्राय आङो माबायाव पस्टआ ओंखारबाय नालाय आसाम कामान्ड' बेटेलियन ओमफ्राय बेहाय आङो अनलाइन बानायनायनि जाबाबो जायाबाबो होननानै लास्ट आंनि नाजानाय होननानै आं माबानानै दा बेयाव नोङो रिजाल्टखौ मोजां मोननो हाबाय आरो ओरैनो बे इन्टारभिउआ बबेयाव हैदोंमोन नोङो? बेयो माबायाव लिखाबालियाव जादोंमोन। लेखाबालि जोंनि बे अरुणाचल बर्डार आरोना लेखाबालि दा जिथु नोंथाङा बे नाजानाय आरो ओरैनो माबाफोर खावलायनो सानोबा जोंनि लाइमोनफ्रा जिहेथु ओरैनो खारनायनि मुङाव टाइमखौ वेस्ट खालामो टाइमखौ ओरैनो हगारो जे नों सासे जुलि जाखांनानैबाबो जिथु खारनाय बा प्रेक्टिस खालामनायाव माखासे नोंना समफ्रा ओरैनो बेखार जायो थिग बिनि सायाव मा बुंगोन नोङो? नंगौ नोंथाङा जा सोंदों जोबोद मोजाङानो सोंदों जोंनि बर' लाइमोनफ्राबो जोबोद खारनो बारनो हानाय मोजां दङ नाथाय खारनो बारनो हानानैबा जानो बिथांमोना थाङो इन्टारभिउनि मुङाव थांबाबो बिथांमोना माने पास जाबोनो हाया मोजाङै रिजाल्ट माबाबोनो हाया आरो ओमफ्राय दा मोजां प्रेक्टिस खालामनो थांनांगौ होमबानो हागोन बिथांमोनाबो नाजाबानो। जोबोद गोजोननाय मोनदों नोंथांनि जिथु फिननाय होनायाव नोंथाङा जिथु जोंनि ओनसोलाव सासे उन्दैनिफ्रायनो जिथु खारनाय खामानि मावनाय बायदि बिथिङाव बयजोंबो गोरोबनानै खेल बल गेलेनाय बायदि माने जिथु खारनाय प्रेक्टिसाव गोबां राफोदखामोन दिनै बे समाव नोंथाङा जिथु रिजाल्ट मोनबाय मोजां रिजाल्ट मोनबाय थारैनो बे रिजाल्ट बा नोंथांखौ जि सापर्ट खालामनाय सोरमोन बांसिनै न'खरनि आइआ थुलुंगा होयोमोन आइ आरो आंनि हिन्जावा थुलुंगा होयोमोन बांसिनानो आरो फंबायमोन गासिबो न'खरनि मानसियानो आरो जों ओरैबायदि नुयो जिहेतु हिन्जाव लाखांनायनि उनाव हाबा जाखांनायनि उनाव गोबाङा सेंग्रा बायदि खारथिंनाय बल जोबथिंनाय बा मोना बेरायलाबायनाय जितु मोनायाव प्रेक्टिस खालामनो गोनां जायो बे समाव बादाफोर होफेराखैमोन नामा? बादा होनोमोन होननायालाय एसे थाबनो फैयो होननानै माबा हरदोंमोन आरो मोजांनि थाखाय थाबनोल' फैयोनो आरो जिखुनु नोङो प्रेक्टिस खालामनांला साख्रि नागिरनांला थिग बेफोरखौथ' बादा होआमोन थांनानै मोजां माबाबो होनोमोन आरो जास्ट बे बाथ्राखौ आङो जितु दिनै मिथिनो लुगैदों आरो हाबा जानाय सुबुंफोरनाव गोबां जेंना फैयो बेबायदि टाइम होनो हाया
दिनै साख्रि नागिरनायाव गोबां टाइम होनो गोनां जायो नोंथाङाबो 2016 मायथाइनिफ्राय जिहेतु बेबायदि साख्रिखौ नागिरजेनदोंमोन ओरैनो फरायनाया बेसे फरायनाया हाई सेकेन्डारिसिम फरायनाय दं पास खालामबाय पास खालामनाय ओमफ्राय बेखि जाबाय गोजोननाय थाबाय जे बिथांनि न'खर बिमायाबो हयथ' फंनैसो बाथ्रा बुंगोन बिथांनि जे नाजानाय बिथांनि न'खराव दिनै हयथ' रंजानायनि माखासे दिन होननांगोन जाय नागिरदोंमोन बिथाङा दिनै आसाम कामान्ड' बेटेलियनाव जाफुंसार जानो हाबाय मोननो हाबाय थिग जोबोद गोजोननाय मोनदों जोंनि ओनसोलनि थाखायबो गोजोनथाव आं बे भिडिअनि गेजेरजों बेखौनो खावलायनो नागिरदों बिथांनि जिहेतु उन्दै समनिफ्राय जे खारनाय बारनाय गासैथिंबो देहाखौ नायनानै बिथाङा राफोद सासे बर' लाइमोन जों नुङो बेबायदि जोंनाव गोबां बर' लाइमोनफोर दङ आसाखौ हगारनाङा नाजाबाय थानांगौ आरो बे नाजायोब्लानो जाफुङि जेबो गैया आरो दिनै बालिगरायाव गलाब बिबार बारदों थिग नोंनि बैसोआव दिनै गिबि नों बे बालिगरायावनो होमबा नोंनि बैसोआव होमबा बेबायदिनो गोबां जोंनाव बर' लाइमोन गोबां बर' सेंग्रा सिख्लाफोर दङ बिथांमोनाबो जाहाथे बिथांखौ नुनानै थुलुंगा नांगौ आरो नागिरोब्ला जायै जेबो गैया जायो बेखौ दिनै रोखा नों फंबाया फोरमान होबाय बिनि थाखायनो दिनैनि भिडिअखौ जोङो बिनिखायनो बानायदों जे बिनि गेजेरजों हयथ' नोंथांमोना बिनि जिथु फिननाय बा जोंनि रायलायनायाव माबा मोनसे गियान मोननो हादों बा सोलोंनो हागोन बेखौ नोंथांमोना बिजिरोबा मोनगोन थारैनो बिथांनि न'खरनि बिमाया सासे जोनोमगिरि बिमा हिसाबै फिसाखौ माबायदि हास्थायदोंमोन बेखौ नैबे भिडिअनि गेजेरजों आरो फंनैसो जों बिमाजों सावरायनो नाजानि आसाम कामान्ड' बेटेलियननि जिहेतु रिजाल्टखौ मोजां खालामनो हाबाय थारैनो बे मादैखौ जोंनि सानजारि थान्दैनिफ्राय बरायबाय आरो लोगोसे दिनै नोंथांनि मादैनि फिसालाया साख्रिनि रिजाल्ट मोनबाय मोजां जाबाय बिनि सायाव मा बुंदों आं मा बुंनो आंथ' बेबायदिनो हास्थायबाय थादोंमोन फरायहोनायावबो आं थिगखामोन फरायनायावबो थिग आरो गथ' गथायखौ आं साब्रै फिसा हौवा फिसा हिन्जाव सासे आरो नेवथोनावनो आं गथ' जावजा मोननायखौ थारैनो आङो बिहामजो सासे मोननायाव बिफा दंमोन गोमोरलांबाय दिनै आं सासेखौबो आं हाबा होनायनि उनाव मोजां लाबोनो हादो दिनै गथ'आ हाबा जाखांबाबो गावनि गासिबो हास्थायनाय लुबैनाया गावनि जाबाय सिगांबो सेंग्रानिफ्रायनो हास्थायखायोमोन उनावबाबो नोंनि हास्थायनाया जाजोबगोन माबा न'खराव रावबो मानसि गैला आं दिनै बाबाखौ गोसोखांनानै बोरैबा माबाफोर दुखु मोननाय जालांनो हागोन होननानै बुंनायाव गथ'आ गासिबखौबो मानिदों बिनि उनावबाबो नोंनि हास्थायनाया गासिबो जाफुंजोबगोन न'खराव थिग जाजोबगोन होननानै आं सानदों बे आंनि साननायाबो गासिबो जाफुंजोबदों आफा बोराइ बाथौखौ लोगोसे गथ'आबो सिबिनायावबो थिग दं जोंबो न'खराव दिनै आं हाबा होदोंबाबो आंनि बिहामजो आरो न'खरनि गासिबो बिदा फंबाय मिलायजोबनानै जमायैनो मोजाङै अनलायनानै दङ बिनि गेजेराव जोङो मोजाङाव लाबोनो हादों आंनि फिसानि साननाया जाफुंदों आरो दा न'खराव साबैसे मादैना आंनिया दाथ' आदैयाथ' गैला नालाय गोमोरलांबाय बिहामजो सासेयाथ' जुदा जाबाय एसे खाथियावनो दं आरो ओमफ्राय दा आंनि लोगोआव दा बिहामजो सासे दं फिसा हौवा सानै दंबावो सासे आर्मि लेबाराव थांदों सासे उन्दैयाबो बिदाजोंनो साख्रियाव थांफादोंमोन एखे लोगोआवनो ओमफ्राय आरो दा हिनजावसा सासे दं दा हौवासा सानै आरो हिनजावसा सासे न'खराव दा साथाम फिसाला गेदेरा जुदा जाबाय ओमफ्राय नै दा साख्रि मोननाया जेनेबा आंजोंनो दं आरो बिहामजोबो मोनबाय गोजोननाय थाबाय बेखिनि बाथ्राखौ फोरमायनायनि थाखाय आरो बिनि जितु बिजयनि फंबाय बिनि नामा मा नाममोन राजेश बर' फंबायाबो एखे लोगोआव थांदोंमोन बिदाजों खारफानो नाथाय नाम्बारा एसे खम मोननायनि जाहोन एसेनि थाखाय बे फंबायाबो थाथ'लांनांगौ गोनां जाबाय आरो निस्सय आसा खालामदों बिथांनि न'खरनि साफ्रोमबो फिसायानो ओरैबायदि राफोद आरो खारनायाव बारनायाव गेलेनायाव मोनफ्रोमबो बिथिङाव राफोदमोन आरो माने मोजांमोन माने दा बेखौनो आसा खालामनो हायो फंबाया दाबोसो गोदान बेबो बे साख्रि नागिरनाय माबायाव बाहागो लादों निस्सय मालाबा जाफुंगोन होननानै आसा खालामो नामा आसा खालामो माने गथ'खौ आङो जागोन होननानै आसायावनो दङ आरो दाख्लि थांदों गथ'आ हास्थायनानै बेखौ एसे जागोन होननानै आसा खालामो गावनि भाग्यआव मा लिरनाय दं जागोन आरो एनजि आर्मि खारनानै फैदों गथ'आ नै सप्तासे जायाखैनो ओमफ्राय रिजाल्टआथ' बे बिदाजोंबो लोगोसे मोननोआ एसे नाम्बारा खम जाबाय दाबो खारनानै दङ आरो बिनि उनाव नोंसोरबो मोनथिगोन रिजाल्टआ फैगोन बिथाङा
गोबां बिदिनो होनानै दोनदों होनदों इन्टारभिउ होनानै औ दोनदों औ निस्सय मोजां रिजाल्ट फैगोन बेखौ जों आसा खालामदों। गोजोन्थों।